मा नाम फंबाय नोंना? बबोदोन नार्जारि। माला फैदोंमोन? 17 गाखोदोंमोन ना? बेनिफ्राय माबा 17 बबेनिफ्राय माबानि बेंगालरनिफ्राय? आच्छा ओमफ्राय माबा न'आव मोजाङै था हा नोङो मथथे 14 दिनखौ न'आव था खारन बेखौ 14 बोसोर बनबासथ' थानो होआखैना बेखौ 14 दिनल'सो नों 14 दिनाव जुदि नोंना जेबो बेमार ओंखाराखसै होमबा नोंना गोसोनि टेनसना जोब्बायना ओमफ्राय नोंनि बिमा बिफायाथ' बहुद बैसो जाबाय दा नोङो नोंनि बेमारा नों सेंग्रा मानसि नों बुलायनो हानो हागौ हा बुलायनोबो हागौ नोंना बडि सडि मोदोमा थिगानो दं खिन्थु नोंनि बिमा बिफायाथ' बैसो जाबाय आरो नोंनि आब' हिन्जावफोराथ' एसे उइक जायो थ' बिसोरनि खाथियाव नोंसोरो नों एसेबो हाबसुंनोबो मोना नों एखेलगे थानोनो मोना हा नों आलदा एखेलगे जानोबो मोना डाइनिं टेबोलाव एखेलगे दाजा नोंनो ओंखाम नांगौबा नोंनो रुमाव हरगोन नों बे 14 दिनल' खस्थ' खालाम नों जुदि 14 दिन खस्थ' खालामोबा नों गथै जिबना नोंना सान्ति जों बे गामिनि मानसिया नोंखौ रावबो गियाखै नों खुनु क्राइम मावाखै दा जोंबो जुदि बेलेग गामियाव थायोमोनबा बेलेग माबा कान्ट्रियाव थाङोमोनबा बा फरायनो थाङोमोन मेला IIT फरायनाय दं गथ' मेला डक्टर इन्जिनियार फैदों खिन्थु जाय 20 तारिखनि सिगां बा लकडाउननि सिगां फैदों भाइरासखौ जिहेतु नुवा हयथ' बिसोरनि बडियाव लानानै फैनानै स्प्रेड खालामबाथ' जोंथ' आरो गरिब मानसि जोबना जों खुनु डाक्टर फेसिलिटि मोजां डाक्टर देखायनो हानाय नङा आरो मोजां डाक्टराबो बेखौ ट्रिटमेन्ट खालामनो हायाखै गिदिर गिदिर कान्ट्रिया इटालिफोरा जोंनि इन्डियानिफ्राय बहुत गोजौ रेंकआव जोंना बिराद फावसायनाय जोंना टप 100आवनो गोलैया ओभारअल सिचुवेसना ओमफ्राय इटालिया नोंना टप 5आव गोलैयो थेवब्लाबो बिसोरना बरबाद जाजोब्बाय थ' नोंना एकट'काननि एसे सेंग्रा बर' सेंग्रा हिसाबै बिसोर दायित्व दं गामिनि हिसाबै आरो नोंनि बिमा बिफानाबो दायित्व दं जाहाथे बे गामिखौ बासायो आरो गावखौ बासायो बयबोथ' थांनानै थानो लुबैयो नाम्बार 1 खोथा नों खुनु क्राइम मावाखै नों जोंनो सापर्ट खालामदों आरो बिनि थाखाय जोंबो नोंखौ गियान स्प्रेड खालामगासिनो दं बेखौ बासायनो थाखायनो स' नोङो जाहाथे नोंनि बे प्रब्लेमा जुदि बायसान्स जाफ्लांदोंबा बेलेगनाव बारदेरा बे बिजानुआ बेमार जाबाय लगे लगे गुजुयै हाबसुङो नङा मथथे नोंना माबा दिन थायो 20 दिन 15 दिनसो नोङो न' सिङाव था 14 दिनाव नों कनफार्म जागोन जे आंना बेमार जायाखै थेवब्लाबो साननैसो एक्सट्रा थाबावनो हायो नों बेखौ हम क्वारेन्टाइन होनो हा ओमफ्राय आसा बायद'मोना नोंसोरखौ खबर लानो फैबाय थागोन माजे माजे जोंबो फैगोन खिन्थु जोंथ' जिहेतु डेलिभारिबो खालामनांगौ इमारजेन्सिबो पेसेन्ट नायनांगौ जोंनि आन्दाराव बिराद गिदिर पपुलेसननि गामि दंथ' स' आसा बायद'फोरखौ नोंसोरो सनमान सहकारि जा सोंफैयो बेखौ नोंसोर खोन्थाहर आसाया माने मामुलि खस्थ' खालामा माने नोंसोरनि फुरा गामिनि पपुलेसना बेनि आन्दाराव बेनिफ्राय ANM बायद' स' नोंसोरो गासिबो बुस्थुफोरखौ आसा बायद'नो मोजाङै रेसपेक्ट होनानै खोन्थाहर बेनिफ्राय नोंसोरो माबा उसुबिदा जायोबा माबा लक्षण ओंखारोबा जोंनो खोन्थाहर जों बे हिसाबै नोंसोरनो टेस्ट खालामगोन सिभिल हस्पिटालाव बेबायदिसो जागोन हा ओमफ्राय नोंनि बिमा बिफानि खाथियाव नों मास्क गानालासिनो खाथियाव दाफै हा आरो नोंथ' गावनि बिमा बिफानि थाखायनो बाहेरायाव फरायनो थांदों ना जोंनि जाथिनि थाखायनो बाहेरायाव फरायनो थांदों बाहेरायाव मावनो थांदों दा नों खुनु क्राइम मावाखै नाम्बार 1 खोथा नोङो बेनिखायनो जों नोंखौ माथे बे पुरु सिगिनाय बुस्थुआनो नङा जाय डाक्टरा डिउटि गोलैदों बे 14 दिन क्वारेन्टाइन थागोन बायदि नों बायदि ओमफ्राय आरो गाव बेमार जायाखैबा आरो हस्पिटाल फैफिनगोन बियो जुदि बेमार जानाय मोनोबा होमबा गाव हम क्वारेन्टाइन थाङो मिथिबाय जोंना खुनु स्टाफा बिराद खम नालाय जोंना बादे टीम 1 टीम B जायो टीम 1आ डिउटि खालामो 14 दिन 14 दिन उनाव बे गावखौ बेमार जागोन नामा आसा खालामनानै 14 दिन गेप लायो थ' बे बयबो खालामदों हा आर्मि अफिसार मेडिकेल अफिसार बयबो स' नों बेखौ बिराद गिदिर बुस्थु जादों साननाङा नों जास्ट बिमा बिफाखौ बासायनांगौ रेसपन्सिबल सिटिजेन थाबाय आरो नों खोथाखौ बुजिखानाय बायदि मोनबाय आं थ' आं बिराद मोजां मोनदों जोंनि मेरला मानसि खोथा बुजियालासिनो बेरायलाबायदों बिसोरो गावबो दुखु मोनगोन न'खरखौ गामि बरबाद खालामगोन मिथिबाय ओंखायनो बेनोसै बुजिखाबायबो जास्ट बेनो आरो हा नोंसोर जाहाथे मोजाङै कन्टेक्ट खालामबाय था जोंखौ हो सिबिनां आंनि हालादल गामिनि खुलुमजाग्रा रायजोफोर दिनै भारत हादरनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मदि साहाबा संसाराव जानाय दा कर'ना भाइरास बेमारनिफ्राय गावखौ रैखा खालामनो हानाय बायदि गावखौनो गाव सांग्रां जानानै था होननानै बुंदों दा बेजों लोगोसे बे मानसिजों बै मानसि खाथि खाथि दाथा होननानै बुंदों दा बिनिखायनो बिथांनि फोसावनाय बाथ्राखौ जोङो गोग्गो गोथारै फालिनो थाखाय आखायाव लानांगौ दा बेखौ नायनानै जोङो गामिनि रायजोफ्रा नुनो मोनदों हालादल गामिनि मानसिफ्रा बांसिनानो बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ मानियाखै फालियाखै दा न'निफ्राय गथ' गथाय ज'ज' जाजाय लामा सामा ओंखारबोगासिनो दङ दा बेबायदिब्ला गावनि थाखायनो खैफोद लाबोनाय जायो दा बेखौनो जोङो नोंथांमोनखौ गुरै खावलायनानै
आरज गाबनाय जादों खुनु गथ' गथाय उन्दै उन्दै गथ'फोरखौ गावनि न'निफ्राय ओंखारहोनो नाङा, लामा सामा फैहोनो नाङा, बोराय बुरि बैसो जानाय मानसिफ्रा न'निफ्राय ओंखारनो नाङा। आरो लोगोसे सोरनिबा न'खराव जुदि गुबुन जायगानिफ्राय मानसि दंफैयोब्ला बिथाङा जोंनो गामिनि गावबुरानो जनायनानै होनांगौ, खिन्थानांगौ, नङाब्ला गावनो गाव आखायाव लानानै बिथांखौ थिनहरनांगौ गावनि जायगायाव गाव थांथों। नङाब्ला रायजोफ्रा गोबाव जायोब्ला बेखौ आयेनारि आखायाव लानाय जागोन। लोगोसे मानिथाराबा बिथांमोनखौ जोङो पुलिसनो गथायनानै हरनाय जागोन। लोगोसे हाथाय बाजाराव ज' थांनो नाङा, नांथारगौ जायोब्ला न'निफ्राय सासेल' मानसि दखानफ्राव बाजारफ्राव थांनानै मालपत्र लानानै फैनो हागौ। दा बेनो जोंनि हालादल गामिखौ गुरै खावलायनाय, जाहाथे गावनो गाव सांग्रां जानानै था, गावखौ रैखा खालामनो थाखाय नाजा। आरो गोबारै आरो फोसावबावनाय जाहरो नोंथांमोनहा दा बुंनाय बायदि नाङोब्ला गथ' गथायफोरखौ बेबायदि लामा सामा दा ओंखारहो। आरो गुबुननि न'आव ज' दाथां, माबाफोर खामानि दङब्ला सासेल' मानसि थांनानै बाथ्राखौ बुंहैलाय, खिन्थालाय। नाथाय मोजां सम बायदि ज' थांनानै बे न' ज' जाजाय थानो नाङा। आरो लोगोसे प्रधान मन्त्रिया बुंनाय बायदियै सासे मानसिनि गोजाना 1 मिटार गोजानाव थानांगौ। दा बेखायनो हाथाय बाजारावबो सोरबाफोर मैगं थाइगं फाननो थाङोब्ला बे मानसि जिरायनायनिफ्राय बै मानसि जिरायनाया 10 फुट गोजानाव थानानै मैगं थाइगंफोरखौ फाननांगौ। दा आङो नोंथांमोनखौ गले गले खावलायनाय जायो, जा गावखौ रैखा खालामनो थाखाय, बे बेमारनिफ्राय होबथानो थाखाय गावनो गाव सांग्रां जानानै था, साब सिखोन जानानै था। लोगोसे टिभि माबाफ्राव मबाइलफ्राव होनाय बायदि हरना गुरना दुगैलाबायनानै लाल साहा लोंलाबायनो नाङा। बेफोरो नङै बाथ्राफोरखौ फोथायनो नाङा। अमा बुथारनाय, दाउ बुथारना जानाय बेफोरबायदि हुदाखौबो गार। मानो होनबा बेफोर जिबफ्रा नोंनिनो संसाराव थांना थानाय रांखान्थिखौ हेफाजाब होनाय मोनसे मोजां राहा। जानला मोनला खोथाफोरखौ फोसावनो नाङा, मालाय बुंनाय बाथ्राफोरखौबो बाराद्राय फोथायनानै लानो नाङा। आङो आरो हालादल गामिनि जानानै नोंथांमोनखौ गुरै खावलायबावनाय जाहैबाय, जाहाथे न'निफ्राय दा ओंखार। बे 21 सान जेरै भारतनि प्रधान मन्त्रिया बुंदों बेबायदिनो नोंथांमोनहा मानिनानै सोलि।